खुलुमबाय लोगोफोर, बरायहरनाय जाबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ'। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन होननानै। आं नोंथांमोननो दिनै मोनसे गोदान निउस लानानै फैदों। निउसआनो जाहैबाय जोंनि मुम्बाइ बर' ससाइटियाव लास्ट बैसागु जानो नागिरदों। बैसागुखौ बिदाय होनायनि नामाव मोनसे फांसन लादों। बेयाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। जायफ्रा गोसो गुदुं सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' गासैबो बैसागुखौ मोजां मोनो, गावनि कालचारखौ मोजां मोनग्रा नोंथांमोनाबो जायफ्रा गोसो गुदुं बेफोरो बाहागो लाफैनानै रंजाफैनो हागोन। कालारा जाहैबाय एप्रिल 28 नेक्स्ट सानडे। नोंथांमोना फैनो हागोन। लकेसना जाहैबाय MIDC तलजा टेनिस हटेल। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन। डिसक्रिपसनाव आंनि वाट्सएप नाम्बार दङ, बेयावनो कल खालामनानै फैनो हागोन। नोंथांमोना SMS बो हरनो हागोन, नो प्रब्लेम नट। बोसोरे बैसागुखौ बिदाय होनाय जायो। बे बोसोरावबो प्रग्राम लानाय जादों। नोंथांमोना फैनो हागोन। नायनोसै, जोंबो थांनो नागिरदों लोगोफोर। बयबो फैलायबानो जाबाय। खुलुमबाय।